Jि दावरा मेकआप खालामनायफ्रा आयु सोरबा आयु सागुलायनाय बेसेबांबा गोरानो मेकआप जिया जोंनो गिफ्ट हरदों बेखौनो गानगासिनो जोङो नै बिराद मोजां मादिनसो एलाय आब' रिंकुनाबो बिबार दख'ना दख'ना गोदान होनायनि थाखाय जोंनो हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायनाय बावहरबाय आसा खालामनो सासेया पुरा आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आंबो दासान्दि नोंथांमोननि अननाय आरो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ नै जोंहा मासुमनाव देलायफैदों जोंनि 5N एवार्ड श'नि थाखाय नै देलायबाय आयै उल्थां फाल्थां जि हाखु दाखु देलायबाय जों मेकआप लेंहरबाय मेकआप होनानै जोंखौ देलायहो फैयासै जारला मेला गावबागाव देलायबाय ओमफ्राय नैबे आगै फुजिनि बिबार ब्रेन्ड दख'ना गानदों जों साथामबो नै जोंनो साथामनोबो हरदों आगै फुजिया थेंक इउ बिबार ब्रेन्ड थेंक इउ आगै फुजि थेंक इउ स' माच समायदोंना आगै हिन्जाव गोदान नुबाय जों थांगासिनो जोङो नै ओमफ्राय नोंथांमोना दायो जोङो मोसानाय मानाय गासिबो होजोबगोन अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलां दे जों सफैबाय इसे आद्दा मारि फैबाय जों गाहायाव माबा बाहेरायाव सिख्लाफोरखौ खामानि फाथायनानै नै जोंनि गेटआ गेट फ्रा नै सोरनि खाफालाव दं बेफोरबायदि ट्रफिया जों खालि माबाला आद्दा मारिनो फैग्राल' मोसानो फैग्राल' जों फुरा ओरै लाइन पस्टार जोब फुरानो हौवा गोदान बेवाइया हौवा गोदान जादों नै जों निमन्त्रन जानो फैदों बेवाइनि हिन्जाव गोदान लाबोगासिनो देलायखाङाखै हिन्जाव गोदाना नै दिनैसो जोंनि गोदोनि हिर' आदा उमेश आयै नोंनि सिनेमा नायोमोन जोङो गोदो माबायाव संगालि आं हलाव नायफैदों आदा ओरैयाव बिराद उसुबिदा जायो गोजौआव नै स्टाइलानो दसेनो सोलायबाय थायो नै बाव खिंख्रि जालायबाय दसेनो सोलायबाय थायो स्टाइलानो नै दहाय सिदा मोनदाना नै मासे बुरैयानो देलाय मांग्रिसो नुसिगोन जोंखौ आजिखालि बुरैयासो बांसिन देलायो मासे देलाय मांग्रि दहायसो स्ट्रेकमोन दानो खिंख्रि जालायबाय नुखासिगोनदां मानसिफ्रा आदा खाथब लायगोन आदा मोसाबा आखाइ जाबावगोन ड्रेसा होनदो लाजिबायसो आं बाराखौबा लाजिबाय दहाय होनखांखाबाय जोंहा बिबार ब्रेन्ड थेंक इउ होना जायोमोन गाननानै दे नाहरलाय ओरै बुंहरलाय सोर बेस्ट होनदों जोंखौनो बेस्ट होनदों मानसिफ्रा नङा होनदो Oh my god आयौ मानसि गिदिरनि जानायखौ गासिबो जाजोबबाय आंबो मानसि गिदिरना पापकलि दिनैसो लोगो मोनदां आखिथिंसो जाबाय आगै सना आखिथिं आगै सना भिडिअ खालामदों आलासि गिदिर फैथारदों आलासि गिदिर रिमिजिमि आगै सना आखिथिं होनबाय आखिथिं जों बायदि जोंहाबो दासो नै लाइन गैयिनि जायाखैमोन बिदि गानगोन होननानै बिबार आं नुदों दाख्लै आब'नि बिसोरनो मावो मोसानो नागिरदों जोंहा दा पेन्डेल आयो जोंनि गोदोनि जों आब' जोंनि सिनियर बावसो बे आब'आ नैबे मोगथांखोर हाजोनि खोनासै सल' औ नोंहा जब्रा आंनि होनदां आंनि सिनियर आब'आ
Ang kota ke bau abu nau thai bau deh. Ani kesini ke tidak bau koi nereng ini no. Nung này nung thải ba ra cái Abu. Bengkari ya mana? Koi somnya abu beras stage program ini berat musana kereng mani be abu. Thank you abu. Izin थाबाय थानांगौ जों बायदि. नों बायदि ना जोंनि बायदि सोलोंनांगौ ना बुरैबाबो थानांगौ ना कालचाराव. Hello. Moजां. जेब्लायबो हेन्डसामखा जेब्लायबो हेन्डसामखा. नांगौ सिचुएसन मोनसे क्रिएट खालामनांगौ दोंसे मेथाइखौ साक्सेस खालामनोब्ला बेबायदिखौ हरखाब एडजास्ट जानानै बे फरायसिम जे बेसेबां मोजां खनदों बेखौ आं आसरित मोनदों बे हिसाबै जाफोर दिनै अन्तत टप 5 आव फैनाय साबा बिथांमोना साबबाबो एक्चुअली जोबोद हाइ लेभेलनि होननानै आं सानदों ओंखायनो दिनै टप 3 खौल'सो जोङो दा सायख'बाय बिनिनो जायफोर आरो टप 5 आव थाबावबाय बिथांमोना माखासे नोंथांमोनाबो हाइ लेभेलनि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैयै सायख'जानानै फैबाय आरो बेहायबो सायख'जाबावबाय बिथांमोना हाइ लेभेलनि जों मिथिगौ नेसनेल लेभेलनि कम्पिटिसनफ्रा माबायदि जायो जे ओंखाम जानाय लायनानै आयौ बैनिसिम फैखागोनसो लाइन बेनो आरोथ' मोनाबावाखै बाबु जायगा दं ना आइथिङा हिबिट जालांबाथाय जालाङो ना दे जादो आब' जोंनाव मानो आलासि जाफैयामोन मालाय जि साइज नुदों नों जाबाय सिमांनि रानि आदा नोंथ' जाहोगोन दा जाहोगोन दानि जामा चाउमिन जाहैसै नोंना चाउमिनखौ जाया जोङो दा चाउमिनखौ जाया गासै 70,000 मोनबाय बियो जोंखौ जाहोखांगोन खावसे 35,000 जोंनि जाथारनांगौ जोंखौ जाहोबासो खालमासिबो मोनगोन आदा आयु मालाया जि साइज नुदों आइ सना लोक्षि जावैसो मोजां मोनथारथोंसै कंग्रेचुलेसन मेडाम एक्टिंआ बरिया जाखायो फैदो मेडाम फट' लानोसै फैदो गेजेराव मोसाखांबाय दा मोसाखाङो दे नायनांगौ जा आलासि फैनानै माबानांगौ लाग्रो ओमफ्राय लानि जा नोंनिफ्राय आइथिं लेरिना दंमोन औ नुखादां स्टेटासाव आब' दासो मोसाखांबाय आब'आ ओमफ्राय नाहरदो आब' ओमफ्राय नै एवार्ड होननानै आंहा मोसानायखौ आलादा जादों ओमफ्राय आब'खौ मोसाथोंबाय दे बिराद सिनेमायावसो नुयो आब'खौ जोंहा नै दिनै एवार्ड दंबावो आब' बेस्ट अफ लाक दे मोनथारदों बे सापर्टिं रलावमोन ना आब' ayo duk best film ayo duk tik ayo kau nunggu ayo best film Sarah!
1 लाख मोनबाय 1 लाख मोनबाय बेस्ट फिल्म एकदमबारे 5 सेकेन्डबो लेट जानो मोना nunggu बै माबा प्राइस लानानै थांनायाव ओरै दंनाय लोगो लोगो हाज'वारिखौ नुखादों फिसानो बावनो हागोजा आयौ आं लुगैबाय मनालिसानि 20,000 सोरांनि 20,000 मोनखाबाय जोंहा पार्टी बासजोंसो बा बासजोंसो बासजोंबो थांनो सानो आं जिउ थारमाने बास आइन'दियाव जों ओरैनो बिजनेसजों गिदिं मोनथाम थांबाय आरो दंबावोसो खयथा नमिनेसन मोनबा थांबाय गासै मोनबा थांबाय बेस्ट डाइरेक्टराव मोनासै बेस्ट एक्टराव मोनासै र' दंबावो दाखा जोंनिया दंबावो र' मा मोनोथाय खाफालनि खोथा 10,000 होलांखा 10,000 गिदिरसो खबाव सेबायनांगौ अट' लाना थांनांगोन आङो 10,000 होलांखा जोंनो जों खस्थ' खालामनायावसो बे फांसन जादों आं 1 लाख नङा नंदों नोङो 1 लाख दे भिडिअ'आवनो होनखादो मा जाहोयो ओलै फैसा बि 10,000 मा होनदों RS रसगोल्ला रेस गांसे आर'नाइजों बरायनो नागिरदों बा थांनाय एसे सिगाङावनो जों बरायनांगौमोन आरो सासे दंबावो फार्स्ट टाइम लोगो मोनदों आगैखौ मोजां थांबाय नोंसोरनि भिडिअ बिराद नायो आङो आंना गोजानाव जाबायना आंबो नोंखौ नायो आंबो थेंक इउ आगै दासिम नुदों जोङो थ' माने जोङो ओरैजाय फैनोनो मोनाखै फ्रन्ट साइडजों बैथिंसो नों थाबथाबोबाव आदाया जोंनि मोसानो बिराद मोजां मोनदोंनो नंगौ बेवहाय दा प्राइस होना फना 5,000 नांगौ आदा एसोसियेसनाव दिनैनि हाबाफारियाव थांनायाव फैसाया स्पट जादोंमोन 99,000 दासिम जाबाय ओमफ्राय जोंनो होलांला जोंना जि सदान मोसाग्राफोरनो खांनासो हरनांगौ जों बुंनोसै जोंहासो उल्था मास्टार मानसिनिफ्राय पास जाब्ला जेब्ला होखायो बियो आरो बेबायदि अनसुला रावबो गैखाया बासायाव बेनि सबसिन दरमाया दाख्लै बाराय हरनोसै 5,000 बिनियाव 15,000 होनायसो जादोंमोन जोंनिया 15,000